गावनि जिउजों लोगोसे नखर सुंथानो थाखाय जों लाइमोनफोरा दिनै ओरैनो बेकार थायालासे ई-रिक्शा सालायनानै जिउ खुंदों। गोबां ई-रिक्शा सालायगिरिफोरा हाजिरा खामला मावनानै ई-रिक्शाखौ डाउन पेमेन्ट होनानै नखर सालायलांनो थाखाय ई-रिक्शाखौ सालायदोंमोन। आसाम सरकारा आरो जिल्ला खुंथाया फोसावनाय बे नेमखौ थाबैनो बोखारफिनाब्ला ई-रिक्शा सालायगिरिफोरा राजा लामायाव जथेनानै सोमावसारगोन होननानै हुमखि होयो। गोबां फरायसाफोराबो नखर सालायलांनो थाखाय ई-रिक्शा सालायदोंमोन। बेफोर बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव ई-रिक्शा सालायगिरिफोरा फोरमायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बेबायदि ई-रिक्शा सालायनानै नखर सालायग्राफोरनि थाखाय थांनाय साननैसो सिगां कक्राझार लामा बिफाना फोसावनाय गोख्रों नेमखौ बोखारफिननांगौ होननानै कक्राझार ई-रिक्शा सालायगिरिफोरा खुद्रिसारदों। नंगौ, थांनाय साननैसो सिगां आसाम सरकार आरो जिल्ला खुंथाया कक्राझार जिल्लायाव ई-रिक्शा सालायगिरिफोरा ई-रिक्शाखौ राजा लामायाव सालायनो मोननाय नंला होननानै फोसावदोंमोन आरो लोगोसेनो फुंबिलिनि 6 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 7 रिंगासिमल' ई-रिक्शाखौ सालायनो हासिगोन होननानै फोसावदोंमोन। दिनै फिन आरोबाव आसाम सरकार आरो जिल्ला खुंथाय फोसावनाय बे आयेननि हेंथायै ई-रिक्शा सालायगिरिफोरा खुद्रिसारनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। ई-रिक्शा सालायगिरिफोरा खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बाथ्रा बुंखो आबुङै मिथिनानै लानि फै। बे हान्थामेला बिफाननिफ्राय आसाम सरकारा जे फोरमायदों होमबा जोङो बेबस्था लानो गोनां जागोन। जोंनि जेसेबां दुखि हावरियाफोर आरो बेखारफोर जे ई-रिक्शा सालायनानै जादों बे गासै फरियालफ्रा फैगौ दिनफोरावहाय इलेक्सनावसो मिथिगोन। जोंनि बे जेसेबां फरियाल दं 550 जन नखर, बे नखरफ्रा इलेक्सनावसो बिनि रिजाल्टखौहाय होगोन। बेनिखायनो जोङो फोरमायदों बे इलेक्सननि सिगां हान्थामेला बिफाननि बे गोख्रों बे फोसावनाय बेखौहाय सारि खालामनानै थाबैनो इमिडियेटलि डिक्लेयार खालामफिननांगौ। आं बेखौनो बुंनानै खावलायबाय। नोंथांमोनहा फैबाय थानाय समाव माबायदि राहा लागोन जिहेतु बे हान्थामेला बिफाना उथायाब्ला? हान्थामेला बिफाना बे गोख्रों गावसिनि आयेनखौहाय उथायाब्ला जोंनि बे ई-रिक्शा अल क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जोङो कनभिन्स खालामनानै जोङो रायज्लायनायनि गेजेरजोंहाय जोङो गासै जेसेबां ई-रिक्शाफोरखौ लानानै जोङो राजा लामायाव ओंखारनो जोङो गोनां जागोन। जोङो राजा लामायाव ई-रिक्शाखौ लानानै जोङो थाथेगोन। बिथांमोना हुख्रेमलाङो ना बुलाङो ना लाठिचार्ज होयो, जोङो अब्लाबो जोङो हर सान जोङो थानो जोङो बेखौहाय आल'सना खालामगोन। जोङो बेखौहाय बेबायदि मावनो जों बाध्य जागोन। एसोसिएसन सेरफांगुरिनिफ्राय जानानै आं फंनैसो बुंनो आखायाव लाबाय। मानोना जों गोबां स्टुडेन्टबो दङ बहाय टट' सालायनानै जों जिउ राहा मोजाङै दानो थाखाय जुजिबोगासिनो दं। मानोना बिमा बिफाया जोंनो जानांगौ बेखौ जोंनो होफुंजोबनो हाया। जों बेखायनो जों बे लामाखौ लानांगौ जादों। सानफा एफा मालायनाव हाजिरा मावनानै जों डाउन पेमेन्ट होनानै टट' लाबाय। दा डाउन पेमेन्टखौ जों होनानै लाबाय, ओमफ्राय जोंथ' दा बिसोरनो इन्टारेस्ट पेमेन्टथ' हैनांगौ, EMI हैनांगौ। जोङो बे EMI-खौ मान्थलि जों 8,000 बहा मोननो हैगोन जुदि सालायनो मोनाबा जोङो। आरो जों गोबां दं जेरोखोम जों रावबो लाखपति क्ररपतिया बहाय टट' सालायाखै। सोरबा दं नामा क्ररपति लाखपति? गैयाबा नायदो। जों गोबां मानसियानो दं। आंल' EMI लानानै आंल' डाउन पेमेन्ट होनानै टट' लायाखै, गोबाङानो दङ। बे गरिब गुन्द्रा मानसिफ्रा माबोरै सुख'नानै हैगोन? सरकारा बिनि फैसाखौ गावसोर होनानै होगोन नामा? EMI-खौ गावसोर होनानै होगोन नामा? बेनि थाखाय आंनिफ्राय गोख्रों दाबि आसाम सरकारनिसिम, जोंनो रडखौ नांगौ, जोंनो लामाखौ नांगौ, मेन हाइरडखौ नांगौ, जोंनो सालायनो होथारनांगोन। एसेनोसै। যেনিবা ইপিএল সরকার আছে আর বিজেপি সরকার আছে, সিহঁতৰ প্ৰতি আর কি আমি মানে অনুৰোধ কৰোঁ যে আমাৰ যিখিনি ৰিক্সা চলা মানুহ আছে প্ৰত্যেকে যেনে ৰাস্তাখন খুলি দিয়ে আৰু চলিব দিয়ে। তাৰমানে অলপ আগতে কৈ গ'ল যেনিবা কথাত এই গৰীব দুখী মানুহবিলাক আজি ধৰি লওক মই এখন গাড়ী লৈছোঁ, বন্ধনৰ পইচা লৈছোঁ, নিজৰ পইচা লৈছোঁ, লৈ এতিয়া গাড়ীখন বন্ধ কৰি দিলে বন্ধনৰ পইচা দিব পাৰিম না ঘৰখন সংসাৰখন চলাব পাৰিম না ইপিনে তাৰ মাহে দিয়াটো দিব পাৰিম। সেইকাৰণে আমাৰ তৰফৰ পৰা মানে এইখিনি থাকিব আৰু কি যেনিবা চৰকাৰৰ প্ৰতি বা অসম চৰকাৰ বা বিজেপি চৰকাৰ আৰু ধৰি লওক ইউপিএল চৰকাৰ যে আমাক কি কৰি দিয়ে, মুকলি কৰি দিয়ে। আজি হাইৰড নচলালে ক'ত চলাম আমি গাড়ীখন? হা, ঘৰৰ পৰা ওলালে হাইৰডটো, তাহলে ক'ত লৈ যাম গাড়ীখন? হা, গাঁৱৰ ৰাস্তাটো নাই। ধৰি লওক আমি গাঁৱৰ ৰাস্তা কৰিলে তেনেকুৱা ভিতৰে ক'ৰবাত ৰাস্তা থাকিল হয়, তাহলে এইটো বেলেগ কথা হ'ল হয়। ইমান যে আমাক হাৰাশাস্তি কৰি আছে, এই গৰীব মানুহবিলাক কি কৰি খাব? এজনৰ ঘৰত হয়তো 3-4জনকৈ পৰিয়াল আছে। আৰু ৰিক্সা লোৱাৰ লগে লগে মানুহবিলাক বিৰাট পৰিৱৰ্তন বিৰাট ভাল হৈছে। আৰু ইয়াত যিমান মানুহ গাড়ী চলাই আছে এনে কিবা মানুহ নহয়তো, কাৰোবা ডিগ্ৰী থকা মানুহ আছে, চাকৰি পোৱা নাই, চাকৰি দিব পৰা নাই অসম চৰকাৰে।
কিবা এটা এইখিনি পাওয়াতে বৰ ধুনীয়াকৈ ঘৰখন চলাই আহি আছে খাওয়া দাওয়ার অভাৱ হোৱা নাই আজিখন চলিব নিদিলে কালিতো চুৰি বা তাকো মানুহ মাৰা শুরু হৈ যাব তেতিয়া চৰকাৰে কি কৰিব আকৌ পুনৰাই পাব্লিকের লগত কি কৰিব লাগিব না এইকাৰণে চৰকাৰে বুজিব লাগিব আমাৰ এই যে ৰিস্কাৰ যিমান মানুহ আছে আমাৰ অনুৰোধ ইহঁতৰ চলি থকা চৰকাৰৰ প্ৰতি আমাক যিকোনো একটা ব্যৱস্থা কৰি দিয়ে আজি দুদিনের ভিতৰতে যদি নকৰে নিশ্চয় তাহলে আমিও কিবা একটা ব্যৱস্থা ল'ম ন আমিও একটা কিবা চিন্তাধাৰা কৰিম নিশ্চয় আমি বুজি আলোচনা কৰি একটা কিবা আমি চিন্তাধাৰা ল'ম কি কৰিলে ভাল হ'ব ক'ত কৰিব লাগে ক'ত কৰে গাড়ীবিলাক তাহলে কিয় বিক্ৰী কৰিব লাগে হা শ্বৰুমবিলাক বন্ধ কৰিব নোৱাৰে নেকি চৰকাৰে সিহঁতক বন্ধ কৰি দিয়ক কোম্পানী বন্ধ কৰি দিয়ক এইকাৰণে আমাৰ ভাষাত কয় গুৰিত পানী নাঢালিয়া মূৰত পানী ঢালিলে নহ'বতো সেইকাৰণে মই এইখিনি ক'লোঁ এইখিনি কৈ মোৰ বক্তব্য ইয়াতে আমি সামৰিব ল'লো আৰু কি सेरफांगुरि बाजार शोरूमा क्रिसमासनि धमाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम क्रिसमास धमाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिव आउटलेट, सराइबिल फेस्टिव आउटलेट, चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिव आउटलेट आरो धुबरी जिल्लानि थामाहाट फेस्टिव आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय क्रिसमास धमाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास धमाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै एसुइट गिफ्ट हरनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8158726656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।